आइजोफोरखौ जंखायग्रा एबा बायदिसिना जाहोनाव गादबनो नाजाग्रा दुथांफ्रा सांग्रांथि जादो नङाब्ला गलाब गाबनि पुलिसनि गारिजों पुलिस थानासिम लांजानो हासिगौ। मोनसे गोख्रों खौरां बावैसो सिगां नगावनि एसपि लीना डलेआ गलाब गाबनि गारि आइजोफोरखौ जरजुलुम खालामग्राफोरखौ हमनो नगाव आइजो गौथुमजों लोगोसे गलाब गाबनि गारि बेखेवदों। गंसे गलाब गाबनि गारि नगाव आइजो गौथुमजों आइजोफोरखौ रैखाथि होनो नगाव पुलिस बिफाननि एसपि लीना डलेआ शुक्रबारनि बेलासियाव बे गारिखौ बेखेवदों। बेनि गेजेरजों नगाव जिल्लायाव आइजोनि जरजुलुम खालामनो नाजाग्रा दुथांफोरखौ नगाव आइजो गौथुम आरो पुलिसआ गोरलै राहाजों खामानि मावनो आरो गलाब गाबा उन्दैफोरनि मेगनाव नांथाव गाब बेखौ नोजोर बोना बे गारिखौ बेखेवदों। नगावनि एसपि लीना डलेआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों जायखिजाया आइजो एबा उन्दै गथ'साफोरखौ जरजुलुम खालामग्रा दायनिगिरिफोरखौ बे गारियाव दैखांना लाबोगोन होनना फोरमायो। बेनि हाबाफारिजोंनो लोगोसे गंसे गथ'सा जोथोन लाग्रा सेन्टारबो बेखेवना होयो। जाय उन्दै गथ'साया पुलिसनि जेरा जानाङो बिथांमोननि थाखाय गिदिर गेलेग्रा फोथारबो बे सेन्टाराव दं होनना फोरमायदेरो। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।